아예 아바문칭 따박 타박 강나마라 요요요 칼송머지 뺑나 부부르고봐 아니 세우서 배포버티 길리는 거자 매는 아바문칭 에파 산노구세요 싸바이레 싸바이베타 한바이 낭라 방가 산동 카세야 럭키쇼라 따한 가르바디 그 숨자서 타라갔는가 하니 뭐나서리 쇼집을 피샤 강난라나니 마 싸우는데 아예 나 어리 인칼랑 하예 나 어리 당나 하예 나 마 가는 하예 나 가만히 면세 마우는 하예 라이즈벌 사스럽시 못하는 코로 자자버리 허이 난 탕문에는 붕을라이 앙에 포폴로 신고 바라히네 사배 차모네레 강내는 강내 사내 문항에 아파니마테 사세라예 산 호로마트 호로 자자타르레 야, 내 호라 뭐뭐 않고 온두는나 마바 온두랑 풍항 잡았어 잉아 따로 잔질라이 마바 키라라이 바이네 마바이네 이라 잘로 살라이 다시퍼 아이 피마 어서 보이사이 나이 마부장길이 보여두세 아이 파라 내 무슨 아조나야 내 감탄나게 되겠네 앙바다 타이면당 짜오다 나바 산다자 응 감스 잘나기를 보고 있네 내 칼레 부증 강릉 카르볼라이크 사딩과 칭네 으이 마바 마이 하그라프라 마바 오마 자일리니 산옥거 사브라오네 마바 끄덕스러울래 비스레 오마스 자는 가라보네 그노아카이 딱 오마 잘라바이 나네 끄덕라바이 난 타즈버반 자바이 비스레 산옥거세요 그래야 살바라자라네 말라이 문칭 마타 볼즈는 르글라이바이 야야야야야 말라이 아바 소나르키 미수한세요 타나니 야야야야야 아무 타나고 몰래 바다라오 타임 그러면 내랑라 마티 내가 오늘 부대래 당글시양을 싸바이데 아바 먼칭수나 도르데 노칭오 탕시 산노 망대 그 못하세야 그 심작은 먼칭 야야야야 하바 아예이 뭐티시 감고는 무장 건잔 하라하이 비사 강레브라브 니스바 코스토 호러브 무장 건는 누나라 마바 오니 사르케온 스카를 호러블 마바 타분 둘라바이 나니 마바 바로 태우브 울타 칼람자바 헤이 로치니고는 아예이 빌라 냉에 모나리사 시사가 접시겐 아람네 티브레자나 나나시겐 자 강나니 아예 미용보동 모사하이 사바 칼람나 거브라브 시벌 고라이 수강 가바이 수강나니 아이 운둔 시행 마자이 자토등시 이마 가로자 가는 만큼 네 아우 셔셔시야 르나 홀라이베 싸네나게 내오네 로하이마 바부지파 예시나이토 안 감자나기 된거 티브레자나니 키 운둔나 라시나이 사나 운두아바 파라파라 운두아바 자나이노라 에? 개바라 호러브 운둔는 하더라 또 하이 풀이 반마고 스랑을 가보자네 라기양을 감자이간세 야양을 난 칼리 능나 자네 스입슨 사이바이 까미니 그거로 시간이지 뿜은지야 소이치브 마몽도 해능을 아예 양고 까미니 그거로 키 능라이 타운니 키로마 마는는 난 칼리 타운니 키로마 내는 거 앙홀레 나랑 고발하고 가봐 해 앙홀레 마 법에 타네 해야 이스방 부라 앙홀레 뱀무덤 불고 가나 할랑에 뱀무덤 불 비싸이버거 능상 아야 팔피나는 가난하고 이건 아야 파콜레만이 기지로 라발라이 그능을 구겐 마스크 뭐하이 난 칼리는 나 앙콜로 루아치면 그나마 그능을 뱀마트 능 사사 아무도 몰라 노 뱀콜레 오데나 뱀부터 가라는 아이나 아야이 마살라이 급사는 하 마바하이 아예이 앙을 미래에 당근 부이찬한 것만 하이 하비스방 트난 구사크 아이 앙 마바 티디바이 거는 티디바이네요 티디오 소타가 암프라이 비지네 아산 마바마바이 바이나거든 베고 아산아 왕 바젓 가람등 또저 암프라이 박시오 마바마비 자나이 마바마비 르거브르 너버 작은 나라이 가세 앙네 탐르자 호르바는 작은 하이 빠이 간르싱어도 비용탄 알란탕 비싸죠? 민날 흐르그 호타베야는 암프라이 뭐야 방은 사오민 자네 흔다니 이 개불에 사치다가 비내고는 호락할비 빨부리야 아이 맞지나 능번 승승 비싸이 가페 파드바 승 하실방라네 허이 앙카야 이마 소비호 호알데바르 앙아비니 배탕난 쓰고 하이 맙시다 하다마네 파리불바니가 나가 앞사 능 카페니 나가 승사네야는 사피센터 삐요 나가 카메리 모랑아
खामानि मावनानै खस्थ' खालामबा नोंना आसिफ्रा गिदिर गिदिर जालाजोबगोनहाय मा हौवाफोरनि बायदि नाङा मावफैथारनाङा आंनो दंथारो जागोन दे आयै बालबुरिया फिसाजोखौबा खानो होआलासिनो थिनहरफिननो होबाय फाग्लियाबा खिन्थाखो खामानि मावोबा आसिया गिदिर गिदिर जायो होननानै ओइ नांथारलि थौदो जोंहा खाहैनांसिगौ बेफोर फिथाइ सामथाइ खानाय खुनाय बे नोंनिसो बिजनेसआहाय मिन्थिबायना आं हले मावनायाव गैला आबे ननसेन्स नोंबोथ' थायोना आंनि न'आवनो ओमफ्राय नोंबोथ' जागारोना बेफोर एखेबारे मोदोमफोर फिथाइफोरखौ खानानै हस्टेलाव साप्लाय हरथारनांगौ आंहा लाथिख' बारा हस्टेलाव बिराद बुरजा आरो अर्डार दंफैथारो आंहा आं हले बेफोरबायदि लस खालामनो हाथाराहाय मिन्थिबायना नोंथानि आंखौलाय रुवाथिसो सानखो ना माखो नोङो मा बुंनो नों रुवाथि बिखुनजो जानानै बिहामजोखौ मोनसेबो खोथा बुंनो मोना नामा आङो आं खिनो ओंखारदों आं खिनायालागै माखासे खानानै दोनगोन नोङो मिन्थिबायना खिनो ओंखारदोंनो मानसि अलसियाखायनो एखेबारे खामानियाव मावबाथाय खिनो ओंखारनाय हासुनो ओंखारनाय दै गांनायानो जोबा आयौ जुजायारि एंखुर नोंसोरथ' हस्टेलावसोमोन ना है बालास्रि बा जोंखौल' हस्टेलावसोनो गावनि लोगोफ्रालाय गावनि लोगोफ्रा आसोलफ्रा दख'ना गानबोलायाखै आयौ इस्कार्टसो गाननानै फैलायलायदों माथो नोंसोरलाय सासेनोथ' फ्रकसोबाव नोम्फा नों एंखुर बेफोरबायदि गाननानै बोरै वार्ड बारबोनांगौ जाखो जोंहा वार्ड बारनानैसो फैनांगौ दा दख'ना गाननानै वार्ड बारफेरनो हाफेरनाय मालाबा हौवा मानसिफोरखौ बुजायनानै लाब गैयाहाय नङा होमबा रायजोफोर बिसोरो हिनजावफोरनि प्रब्लेमखौ बुजिखायाना अबेसे जोंना दख'नायाबो मोनसे हेफाजाब होयो आरो गाननानै फैनो हायोब्ला माने जेब्ला मालाबा गाखोथारनो हायाबा एकदम दख'नाजों ओरैजाय दख'नाखौ गार'गोनानै दख'नाखौ एखे माबानानै दख'नाखौ दिरुं खालामनानै गाखोनो हायो आरो जोङो वार्डआव औ आरो बेफोरबायदि गाखोबानो उफायगैखायाहाय हिनजावफोर जालायनानै बेफोरबायदि वार्ड बारलायलायनानै राजमेला जाफैयो आरो नोंसोरो आयौ अबे डिक्सनारियाव लिरनाय दंसाहाय एखे हिनजावफ्रा मेला जाया होननानै सुजाया रेंगुर जोंनो थिगसे मेला जाहोनांगोन जों साथामनो मिथिबायना मानि थाखाय नङाबा नोंसोर सानैखौ खिन्थागोन आङो मिथिबायना एखे नों सानैखौ मेलायाव लोगो मोन्दोंमोन होननानै हस्टेलनिफ्राय खारखुमाना फैदों मासि गाज्रिबा नों बालास्रि जोंखौ खिन्थानांगौबा बैसोरखौबो गलाब फिल्मखौबो खिन्थाजोबगोन जोङो मिथिबायना सोर सोर मेलायाव फैदों जोंथ' थाङाखैमोन होनना गाबफ्लाखागोन बाल होनबानो हिनजावसाफोरनिखौ फोथायखायोना बयबो आरो जोंखौ गाबनाय नायनो हाखायाथ' बांसिन हौवाफ्रानो आरो बेफोरबायदि गाबफ्लाबानो जोंना अनफु अनला साराबो जोंखौ जों एखे फोथायखायोहाय औ दाखालिबो जोङो वार्डेनखौ दोखो रायजाहोदों गाबफ्लानानै आया जिबौफ्रा मार गाज्रि माथो जाहोदे दे जोङो नङाबा खिन्थानाय जागोन मा ब्लेकमेल खालामदों जोंखौ ब्लेकमेल खालामदों नै मेदाममोन सारमोन लुदुमिमोन फैदों माथो फाग्लिफोर मा गलावबाय थाखो खारदो बेनिफ्राय नुबायना फुजा नोङो बेवहाय फैनाय लोगो लोगो नोंना माइना फ्रेन्स जाफैखाबाय नों रागा जागासिनोमोन ना नुबाय आं होननायखौ नों फोथायाना नुनाय लोगो लोगो मेलाखौ नुनाय लोगो लोगो नोंना एखे मिनिनो ओंखारलायबाय थेंकिउहाय लोगो लुदुमि है लोगोफोरखौनो थेंकिउ होनलाबाय थायो थौदे बैथिं थांनानै माबा माबि आसान माबा माबि बाहायलाबायनो थ' जोंहा एसे आंना ब्रेसलेटआ जनानै दङहाय आयौ ब्रेसलेट दोनदों नोङो नै जोंहा माबा काबाबो बायना दं आंना साहा लोंग्रा काबाबो बेखौनो लानानै थांफासैहाय मेलानि नामाव थौदो दे बैथिं थांसै मेलायाव आयौ बाला नाथुरसारबो फैलायलायदों माथो नंमारखौसो लुदुमिजों नाथुरजों डेटिं खालामदों माहाय जेबो जरा नुयो माबा गय फाथैफोर बायदि फाग्लिफोर दासो मिथिनो बिसोरो सिगांनिफ्रायनो डेटिं खालामालाय है फाग्लिफोर गया जेराव थायो बेयाव फाथैयाबो थाखायोना गय फाथै ज' थागोन दा बोरैलै एक्सट्रा थानांगौ जाखो नै बिथिं लामाबो गैलाहाय माजों खारलांनांगौ आं हले बाबायसो नोंसोरखौ एखे वलाबो गोजौथारमोन माने ग्लास होजोबनाय बोरै बारलांनो दे नङाबा बिदिनो खारखुमा जासिगौमोन आरो दाथ' नोंखौथ' जाना जाखागोनहाय मा सेस नोंसिनि थाखायनो जाजोबदों मिथिबायना ओइ एंखुर बेयाव नोंसोर रायलायामोनबा जोंहा माबा मोनसे खालामनो हासिगौमोन माथो बबाव बिदिनो खारलांनांसिगोन नोंसोर सानैया ससमा गानग्राखायनो जायालै मिथिबायना बेयाव गथ'फ्रा रुमाल खालायलायनानै माबा मोखां खोबथेलायनानै खारलांनायखौ नुवाखै
비리스 방금비스로 호스텔린 꼴로 보자 가간스레 가포보다네 썬코 누난 베브라베리 칼랑능스레 로 비스코 미래온 아이쿠마는 나께서 타나가 Năm sáu sáng cho con nhau hả? Chị sao thật vậy? Mà sao này cả hả? Rồi sáng cho con nhau hả? Rồi sáng chân mà trong nó ra vậy. Nương sáng nhau. Apa di mana sebenarnya? Apa di mana sebenarnya? Noh sih ini mana sebenarnya beberapa di kalam nak nih sera. Hei, saya ada nih. Aku berani jauh nih mengenai mana beberapa di kalam aku. 카람네 나래 왕의 자네 비유 인정을 한다고 태우죠 이번부터 시즌이다 가슴하고 자이베 능아 아보 마와 하이 풍와이 늦으라네 당타라미 봐 앙내 마트 카람 나보 가르 앙도 산댕문 매건 군에서 흘러한다네 나타이 홈타는 하야스 하이 아름 예고 늦으라 앙내 레그레그 그 서브 마라바네 꼬리랑 바양나 아래 이스방 무상 모도 짱기라 비프르바디 싱그라 노발레 셔 꼬리야 자네 데서 파기야라이 아르앙 호아프르 노발레 꼬리 가이 마트 나는 나도 그리. benang ni talok pa. Sini bipa nan lanan las ni memang. Jadu kuni ada kopa. Nang jadu kuni. Isi bang huwa ni klap klapa. Mana bisa kuat apian nge? Man di kosan ni lagi mana tapi kene. Ayo apa? Bipa badi huwa sangai beri tasan hane di. Sang pram beri ba tarna. Salah sebab sana bisa perone. Bipa badi nokor pa jasan nai. Ya apa? Sengbe sengni nokor ke sipai nen layak kifal. Apa nang nak kutafung ni bijini lain lo tang taru. Anan ko seli nene dene badi sesa dengan sengni kapal apa? Hanu ngah ba kopla. Kau ni kapal kau sulinan anak kau macam mana? Anak kau sulinan orang kadang ni cerita apa? Mama masih sakit. Ang tu mata kalam nare. Apa? Ang tu si kau nak kadang mana? Iku belakau, monggolik kain. Ang ke? Apa sang? Saya masang haba hagan ni kata tang. Nubai dah? Apa? Nubai putih ada lain. Aku sekap si putih hendak bawa mana? Nubai dah na? Haba sakang ni nong apa di? Kau belan bisa dubla tiga. Yeah, aku mesti putih ni selap bodoh kacau. Ini tu hai apa? Saat leh aman sebenarnya. Yang ini takkannya, sangat problem mana sebelum tengah. Nong hang ba kau belan? 꼬블라 풍바이 아오 농구 만 농아잖아 고자크 은바브 서이마장 하바자니야 버리바다리 앙자리 상상할 수디닝은 비시코 그탕이 다산 녹이든가 비지 세마장 하바사가나고네 마서 몽골이 프란스브라 마바이네 비스나 비스비스브라 무상이 타이네 피샤사리고 마카랑 먹나네 그 버리 키시동시브 꼬롱네 아여이 앙이 프로파치고 마카랑 건지시르 앙티는 당글라 스카람도 따라감시르 미시랑 다바베 타이블라 싸네 놀랑네 미시 퇴장난 브라니 비실고 삼라이 고로 와서 우등자도 백나 와이오스 당나네 이세 레스트 라이나 시랑 누바이나 고가 앞에 막 하는 나게 아유 생그럽이라 무슨 다름은 하이 원래 보호사에 가라가면 레이면 집에나 아파니 그 자단에 이것이 보호사에 되는 문항에 hinjoku 이스방 부부리리네 오빠 너보다 비슷하잖아 하나 비슷하잖아 하나 우하 뭐상 문내는 거 문내는 거 원하려는 거 문집에나 수디는 거 꼬보르면 좀 마음은 몰라 이 카브르 가자 이베 날리대 마 타카는 뭐는 보라 apa sao được gì? Bên trong hai cô vào vùng bảy đường nè, bơi sao bơi gì lần Ông apa này, thay khả năng sao của mình đừng không? Hai đường mà bắt chỉ vào có được bố sài bố bà. Hết ăn bún chả đi. Mình chỉ sẽ ra cái này. Vậy, phát sinh ra cái bài đi. Con thế sẽ làm cái gì? Bố sài nè nữa. Sai sẽ làm. Cái bài không có bài bà. Bà sẽ biết đâu lần này. Biết bài đi có bố sài hay nè nữa. Ayo, cũng lép thang mấy chứ. Baby Sona je konai, darling. Mama di mendeng, ni bepar ko bera penale. Ayo, baby. Birat main piskai. Ayo, birat masaka. Ampai, ampai ko sa suksa kasi na iba. Mama ni bepar ko matu, rau pwede ko niya. Pwede biti sa kampai. Bepar ka to, isibang important part na. Singras ka pwede sa kay. Ampai, biyo ko mati, iti bisa nalan sa hablang ko. Ampai, bihay man na rau, pwede biti kini. Sona, nang isa sandede. Ayo, baby. 선아지를 고날 안 가서 발코네 무기 가만서든 문집에나 마 가서 발코네 무기 가만서든 아유 비비소나 너가 고비랑 무사문이나 많이 무사문하잖아 비비소나 앙는고 가시고 그스그르브 흔하네 파스니프라이 그르이 삐란 그토이 무사문을리 제리 lời thiên đi về băng bất cứ thủ bị chẳng số mạnh cứ thủ bữa rằng mình ăn được khẩu sao nào vậy vì sao nào ăn đi kẹo ayo nang hay mà sao mà nuốt cái này mà si bang open sa kẹo bởi vì sao mà vậy mà nang là xin xin nhở vì bởi vì như thằng tôi đang này 알아 뭐니 마 바르모나 문집에나 가서 호걸 발코는 부킹 갈라만든 가랭 땡스 예부진 가다스 잘래 손아질 고나이
मानो बेफोरबायदि जिंगा जासैब्रा नोङो? नोंखौ गिगोन होननानैनो आङो इसिबांबा बेयाव सानसेयावनो 50,000 होलायलायनानै आं गासिबो टिकेटखौनो दाजोबनानै दोनदोंलै सना जिरख'नाय। 50,000? आयौ नुबाय दा बे आफानि बावा मा खालामफैदों बेयाव? ओंखारजागोन ओंखारथारदोंमोन आङो। एखेबारे नुबाय खिथु खिथु फैनाय लोगो लोगो बेफोरबायदिसो नुफैखाबाय। रायलायनो बे आफाया मा आं मान सनमानखौ जागोन बाहायबा आंनि र' जानाय नंला। आदा मेरगा आरो आइनि खिन्थाव लाबा जानाय नंला बेखौ। आरो बे सिख्लायाबो एसेबां सिथाब जिरायनानै बेफोरबायदि बा बोराय हौवाजोंनो गावनि बयफ्रेन्डनि बिफाजोंनो बेफोरबायदि बिहाव जागोन जोंनो जुगानि फैसा जोमाबाय नंमारगौ। र' खुगाजों खुगा दावथु जराफोरबायदि बा बेफोरबायदि खालामनो नागिरोना र' नोंसोरखौ गारनायाव गैया आङो र'। बे आफायाबो किडनि गाज्रि जानानै थैखाबाबो जासिगौमोन बेफोरबायदि बिफा थानायनिफ्राय थाइजों साबसिन हाय बालनि। नै सियार साखानानै हायावलाय माने गुसु गुला जिरायखो? लोमजागोनलै लोमजागोन दार्लिं। मामाहाय बेबे मोनथिबायना एखेबारे सियाराव जिरायबा सानसे मोना मोनगासिनो आङो ओंखायनो आं हायाव जिरायदों मा जानाय नंलाहाय। बे बोराया माथो खुदुंनो माबा माबि खालामनोसो प्लेनिं खालामदों। है आयौ बाला थारखौनो बोराया अयो हदायसो खालामनो नागिरदों माथो। जानाय नंला बास्रि माबा मोनसे खालामनानैबाबो नोङो बे बोरायखौ फिदिंनानै दोननांगोन नङाब्ला एफा बेफोरबायदियाव आरो आजिखालिथ' माबा CCTV केमेरा माबा माबिबो थाखाथारो बेयाव ओमफ्राय बोरैबा नुबाय बायोबा आंहा जारला जागोनहाय ना मारै जानांगौबा गासैबो प्लेनिंआनो सफट जाजोबगोन। हेलौ आयै औ नैबे पार्कआवनो दङ बिसोरो औ आदाखौबो लाना फैबाहाय। आयौ मानो आथिङावलाय ओमफ्राय बेफोरबायदि सौरोखो दे ओइ मा मिउदों नामा सना हो? लासै लासैनो माबा खालामनानै लादो बेफोरबायदियाथ' जाबाय थाखागोन ना। आयौ बाल बोराया मासे गुन्दाथाय